खुलुमबाय लोगोफोर, गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो जायफोर बिथांमोना गाइड बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो जाहाथे जेब्लानो आं भिडिअ आपल'ड होयो अब्लानो नोंथांमोनाव थाबैनो मोनहैयो लोगोफोर भिडिअखौ आपल'ड होनो हायिया बिराद गोबावसैमोन, बेस्थ'थारमोन, बेखायनो भिडिअखौ आपल'ड होनो हायाखै। एबारनिफ्राय भिडिअखौ आपल'ड होनो एबा भिडिअखौ रेगुलार आपल'ड होनो नाजासिगोन आङो लोगोफोर। दिनैनि भिडिअआ जागोन सिमाङाव जोङो गावखौनो गाव थैनाय नुयोब्ला जोंनि थांना थानाय जिउआव मा मा ओंथि फोरमायनाय जायो बेनि बादै जागोन लोगोफोर। मानसिया उन्दुलांनाय समाव ओरैबायदि संसाराव सहैयो जे जेन' बे बुहुमाव जेबोआनो गैया। उन्दुलांनाय समाव जों माब्लाबा समाव गोबां रोखोमनि गिथावना एबा गोमोथावना जाथायफोर जानाय सिमांफोरखौबो नुनो मोननाय जायो। नाथाय गासैबो सिमांफोरखौनो जों जेब्ला सिरि मोनो एबा जों सिरि मोननाय समाव गोसोखांब्लाबो जोङो गोसोआवनो फैया लोगोफोर। नाथाय जुदि जोङो सिमाङाव गावखौनो गाव थैनाय सिमां नुयोब्ला जोंनि थांना थानाय जिउआव मा ओंथि फोरमायनाय जायो आं बेनि बादै नोंसोरनो सिमांनि शास्त्र बिजाबाव फोरमायना होनायखौ एसेब्लाबो फोरमायना होनोसै लोगोफोर। नोंथांमोना फारि फारि खोनासंलांबाय थाबानो जाहैबाय। लोगोफोर, ओरैनोथ' बुंनो थाङोब्ला हिन्दु धोरोमनि सिमांनि शास्त्र बिजाबाव सिमांखौ लानानै गोबां बाथ्राफोर फोरमायना होनायखौ जों नुनो मोननाय जायो। सिमाङाव नुनाय खायफा जाथायफोरखौ जों माब्लाबा समाव मोगथां जिउजों गोरोबफानायखौबो नुनो मोननाय जायो। रामायणनि समावबो भगबान रामा जेब्ला गावनि सिमाङाव दशरथनि थैनाय दिनखालि गाज्रि सिमां नुदोंमोन, भगबान रामाबो गावनि गाज्रि सिमां नुनायखौ लानानै रायजोआव माबा मोनसे खैदां खैफोद एबा माबा मोनसे खैफोदफोर एबा गाज्रि खैफोदफोर जानो हागौ होननानै गनायनानै लादोंमोन लोगोफोर। आरो बेबादिनो राबनाबो गावनि थैनायनि सिगां सिमाङाव गावनि जिउआव खैफोद फैगोनखौ सिगां मोनग्रोदोंमोन। हिन्दु धोरोमनि सिमांनि शास्त्र बिजाबाव फोरमायनाय बायदिब्ला सिमाङाव गावखौनो गाव थैनाय नुयोब्ला जिउआव मोजां दिन फैगोनखौसो फोरमायनानै होनाय जादों लोगोफोर। बेबायदि रोखोमनि सिमांखौ जोङो जेब्ला जिउआव मोजां दिन फैनो गोनां दं अब्लासो नुयो होननानै सिमांनि शास्त्र बिजाबाव फोरमायनानै होदों। नाथाय जोङो जेब्ला सिमाङाव गावखौनो गाव थैनाय सिमां नुयो अब्ला जों बयबो गिखांनायसो फैयो लोगोफोर। बेनिखायनो जों एसेब्लाबो माखासे ओंथि गोनां बाथ्राफोरखौ एबा माखासे जोंनि हिन्दु धोरोमनि बिजाबाव फोरमायलांनानै होनाय माखासे बाथ्राफोरखौ मिथिना लानाया गोनांथार लोगोफोर। सिमांनि शास्त्र बिजाबाव फोरमायनाय बायदिब्ला जुदि जोंनि जिउआव खैदां खैफोद एबा बेमार आजारनिफ्राय मुक्ति मोननो समाय फैयो अब्लासो सिमाङाव गावखौनो गाव थैनाय नुयो होननानै फोरमायदों लोगोफोर। आरो बेबादि रोखोमनि सिमाङा जिउआव माबा मोनसे जाफुंसारगोनखौबो फोरमायनानै होनाय जायो। आरो जुदि सिमाङाव गावखौनो गाव हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामजाहैनो थांनाय नुयो अब्ला जिउआव बेमार आजारनिफ्राय रेहाय मोनगोनखौ इसारा होनाय जायो होननानै सिमांनि शास्त्र बिजाबाव फोरमायनानै होदों लोगोफोर। आरो जुदि सिमाङाव सोरनिबा थैनायनि सारादु एबा गावनि थैनायनि सारादुआव माबा मोनसे जाग्रा बेसाद जानाय नुयो अब्लाबो जिउआव बेमार आजारनिफ्राय मुक्ति मोननायनि लामायाव फैयो होननानै फोथायनाय जायो। आरो जुदि गावखौनो गाव थैनायनि उनाव गावनि जिउखौ बबेबा दाबसे गोजान जायगायाव एबा बाराव बिरबायनाय नुयो अब्ला एबा गावनि जिउखौ जोमैनि सायाव बिरबायनाय नुयो अब्ला जिउआव दुखु दाहा जानायनिफ्राय रेहाय मोनो होननानै फोथायनाय जायो लोगोफोर। जुदि सिमाङाव गावनि गोथै सह'खौ अराव सावनाय सिमां एबा अराव सावजानाय सिमां नुयो अब्लाबो जिउआव मोजां दिन फैगोनखौ फोरमायनाय जायो होननानै फोथायनाय जायो। बेबायदि रोखोमनि सिमांखौ नुयोब्ला थांना थानाय जिउआव दोहोन सम्पति आरजिनो हानायनि लामा गेवगोनखौ फोरमायनानै होनाय जायो। सिमाङाव भुत प्रेत एबा भुत फेथाफोर नुयोब्ला जिउआव माबा मोनसे खैदां खैफोद फैगोनखौ इसारा होनाय जायो होननानै हिन्दु धोरोमनि सिमांनि शास्त्र बिजाबाव फोरमायना होदों लोगोफोर।
आरो थिग बेबादिनो जुदि सिमाङाव सोरखौबा बुथारजानाय सिमां नुयो अब्ला नोंनि जिउआव नोंनि आंगो जानाय सुबुंजों थगायजागोनखौसो इसारा होनाय जायो होननानै फोथायनाय जायो। आरो बिनि अनगायैबो सिमाङाव जुदि गोथै सह बानलांनाय नुयो अब्ला जिउआव रांखावरि एबा धोन सम्पति आरजिनो हागोनखौ फोरमायनाय जायो होननानै हिन्दु धोरोमनि सिमांनि शास्त्र बिजाबाव फोरमायनानै होनाय दं लोगोफोर। आरो बेफोरनि अनगायैबो हिन्दु धोरोमनि गोबां गोथार बिजाबफोराव सिमांखौ लानानै गोबां ओंथि गोनां बाथ्राफोर फोरमायना होनायखौ जों नुनो मोननाय जायो लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेनोसै। आरो जायफोर बिथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। आरो जायफोर बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामखानाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय लोगोफोर। बेनोसै दिनैनि भिडिअनि आपडेटआ।